नमस्कार वेलकाम बैक एवरीवन नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनानै लाग्रोनाय थाबाय। दिनै आङो नोंथांमोननि गेजेरावहाय बेखौनो लाबोनो सानदों। दिनै बर' हारिनि थाखाय बर'नि गेजेराव बिराद दुखुनांथाव। दिनै बर'नि गेजेरावहाय खौसेथि गैयिनि थाखायनो गुबुन हारिफ्राबो दिनैहाय पर्वतधरा बगरीबाड़ी एट सोशियल मीडिया एट भिडिओक लै किन्तु एट उत्तप्त परिस्थितिर सृष्टि सोशियल मीडिया बगरीबाड़ी एजन स्थानीय युवक इमन पाल नाমৰ युवकजने इस्लाम धर्मावलम्बी मानुहर आल्लाहर बिरुद्धे किछु कटु मन्तव्य और आपत्तिजनक मन्तव्य करिছিল। तार पिछते देखा गइছিল जे बगरीबाड़ीर इस्लाम धर्मावलम्बी मानुखिनिये जांगु खाई उठिছিল और आहि थाना प्रथमते थाना घेराव करिছিল। थाना घेराव करार पिछते जिजन भारप्राप्त आरक्षी विषया आछे तेखेते आश्वास दिছিল जे 3 घण्टार भितरत दोषीजनक करायत्त करिब, इमन पालक करायत्त करिब। किन्तु तार पिछते देखा गल जे इमन पालते पलातक হৈ গল, तेखेतक एरेस्ट करिब नोवारिले। तार पिछते देखा गल राइजे 70 नং राष्ट्रीय घाईपथ अवरोध करिছে। अवरोध करार पिछते और परिस्थिति उत्तप्त হৈ गल। तेतिया पुलिसे परिस्थिति नियंत्रण करार लाठीचार्ज करा हल। लाठीचार्ज करार पिछते राइज और उत्तप्त হৈ गल। उत्तप्त হৈ শিলগুটি आरक्षीक निक्षेप करा हल। आरक्षी केबाखनो बाहन भाঙा हल, थानारो किछु क्षयक्षति हल। तार पिछते उपायविहीन হয় যেতিয়া राइज थानाলৈকে आगुवाई गल তেতিয়া पुलिस उपायविहीन হৈ खुल्लলৈ गुली चालना करिले। तार पिছত परिस्थिति नियंत्रण हल। আজি আপোনালোকৰ মাধ্যমতে প্ৰেছ ক্লাবৰ প্ৰৱৰ্তন প্ৰেছ ক্লাবৰ পৰা কথা এটাই ৰাইজক আহ্বান জনাব বিচাৰিছোঁ, যেটো ঘটনা হৈ গল তো গল, ইয়াৰ আলম লৈ যাতে কোনো সাম্প্ৰদায়িক বিপদাস্পদ নিয়মিতায় আৰু যেটো আমাৰ ভাতৃত্বৰ এনাজৰীডাল সদায় যাতে মজবুত হৈ থাকে তাৰ কাৰণে আহ্বান জনাইছোঁ। আৰু ৰাইজক সংযম ৰক্ষা কৰি আইনৰ যি দৃষ্টান্তমূলক শাস্তি হয় নিশ্চয় পুলিচে এইখিনি কৰিব। আমাৰ পুলিচৰ পৰা আস্থা আছে, সেইখিনি সকলোকে শান্তি শৃংখলা বজাই ৰখাৰ কাৰণে আহ্বান জনাইছোঁ। जाय गुलिफोर আছে আমি फ्राबो दिनैहाय जोंनि बर' हारिखौहाय नाख्रेबनो साननाय आरो नासयजानाय बेखौ जोङो नुनो मोनदों। बेफोर गासैबो जोंनि बर' माखासे दैदेनगिरिफोरनि खमजुरि होननानै आङो सानो आरो माखासे खामानिफोरखौहाय जोंनि दैदेनगिरिफ्रा सा साज्रांजों मावदों आङो बेखौ सानो। दिनै जोंनि मानगोनां दिपेन बर' बिथाङा जोंनि आबसुनि जे आफादगिरि बिथाङा दिनै दुखु फोरमायदों। नैबे थांनाय मे दाननि 3 तारिख और 5 तारिखआव जे घटना जानानै थांदोंमोन हिरण्मय खाख्लारि आरो गें रेप खालामदोंमोन सानै बिनानावफोरखौहाय, बेबायदि बाथ्राफोरखौ लानानै बिथांमोननि बे गासैबो घटनाखौ लानानै दिनै आसाम सरकारा जेबो दायित्व लायाखै बा एक्सन लायाखै होननानै बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों बुंदों। दिनै बे मोनसे दुखुनांथाव बाथ्रा। बिथाङा नैबे थांनाय नैबे इलेक्शननि सिगांनो बिथाङा दिनैहाय UPPL जों आरो BJP जोंहाय दिनै ओंखारनानै बिथाङा केम्पिं खालामदोंमोन। बिथांमोननि गारियावनो बिथांमोननि फ्लाइटआवनो गाखोनानै दिनै बिथाङा गारामा रानखां रानखां बिथांमोननो केम्पिं खालामदोंमोन। बेफोरबायदि बाथ्राखौ दिनै बिथाङा बुंनो थाव नङा। बै इलेक्शनाव गिदिंनाय बाथ्राखौ लानानै जोङो मिथिनो मोनो। बे गासै बाथ्राफोरखौनो लानानै दिनै बिथाङा बिथांमोननो मावनानै होजासेयावबो दिनै बेफोर मावनानै होयिनि थाखायनो बिथाङा दुखु प्रकाश खालामदों नामा जोङो मिथिनो मोनो। रायजो राजाफोर दिनै मोनफ्रोमबो खामानिफोरखौ मोजां एक्सनखौ लानायखौ नुवाखै। आङो सानो दिनैहाय थांनाय समाव इनकाउन्टार जादों दिनै जोंसार आरो जनक, बेखौबो दिनै बावलांनानै थानाय आरो बिथांमोननोबो मोजां सुजुग सुबिदा होआखै नामा बेखौ आङो सानो। दिनै बिथांमोनखौनि गासै न'खरनि सुजुग सुबिदाफोरखौ मोनाखैदां होननानै दिनैहाय जोङो बिराद दुखुनांथाव बाथ्रा दिनै बर' हारिनि थाखाय।
दिनैहाय जोंनि बर' हारिनि गेजेराव खौसेथि गैयैनि थाखाय इउनिटि गैयैनि थाखायनो बेफोरबायदि जानो गोनां जादों होननानै आङो सानो। दिनै बिथांमोना नैबे खामानिखौ मावनो रोङाखै नामा? जेबायदि समावहाय केस होदों बे समाव बिथांमोना आसामाव थानाय गासै मिनिस्टारफोरनो आरो गासै एजिपि डिजिपि बिथांमोननो कपि मोनफा बे केसखौहाय बिथांमोना हरनांगौमोन आङो सानो। बिथांमोना हरदोंबाथ' साबाय, नाथाय बेबायदि हरसेयाव जुदि केस लायाखैबा बे दुखुनांथाव बाथ्रा। दिनै बेनि थाखायनो आङो ससियेल मिडियायाव बुंनो गोनां जानाया, दिनै बिथाङा लोगो एखेबारे न'खरनि हिसाबै बै समाव इलेक्सन समावहाय बिथांमोनजोंनो एखेबारे थुसि गंसेयावनो जाबोदों, बेबायदिनो हटेल मोनसेयावनो जाबोदों, गारि गंसेयावनो गाखोदों। नैबे इलेक्सन थांनाय समाव बिथांमोनजोंनो फ्लाइट गाखोफालायलायनायखौ जोङो मिथिनो मोन्दों रायजो राजाफोर। दिनै बे मोनसे दुखुनांथाव बाथ्रा। जों दिनैहाय गुबुन हारिया जुदि बेबायदिनो रेपिस्ट जायोब्ला, बेबायदिनो गोबांथार मार्डार जायोब्ला गुबुन हारिनि मिनिस्टारफ्रा बेबायदिनो एक्सन लानायखौ जोङो नुनो मोन्दों। दिनै माबा मोनहा बिस्वजित दैमारि मोनहा दिनै बेफोरखौहाय बर' हारिनि जानानै मानो मावनो हायाखै? आरो दिनै मिनिस्टार हिसाबै नायल' जाल' सासे दङ इउजि ब्रह्म मानगोनां, बिथांमोना दिनै बेफोरखौ मानो एक्सन लानो हायाखै? दिनै बेफोर गासै मावनो गोनां जोंनि बर' हारिनि थाखाय मावनो गोनां होनबा बिथांमोनहा दिनै मिनिस्टार, दिनै एमएलए हिसाबै बिथांमोनहा दिनैहाय बर' हारिनि थाखाय नांबोनाय दिनैहाय गबिन्द आरो लरेन्स मानगोनां बिथांमोनहा बेखौहाय मावनो गोनांमोन। दिनै बेफोर गासै बाथ्राफोरखौहाय दिनै लरेन्स बिथांमोनहा इस्लारि मानगोनां बिथांमोनहा मिथियै नङा। बे मोनसे दुखुनांथाव बाथ्रा। नोंथांमोनहा बे भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालाम, बिथांमोनहा मोनहैथों। मोनसे केस होयोब्ला बिथांमोनहा गासैबो जोंनो एजिपि डिजिपि गासैनोबो बिथांमोनहा कपि खालामनांगौ आरो गासैबो मिनिस्टारफोरनो कपि टु उमुक होनानै बिथांमोनहा बेखौ इनफरमेसन हिसाबै हरनांगौ होननानै आङो सानो। अब्ला थाबैनो एक्सन लाजागोन रायजो राजाफोर। आरो मोनसे गासैबो एलार्ट जानो गोनां आरो दुखुनांथाव बाथ्रा गासै इउटुबारफोरनि थाखाय, दा टेस्ला मोनसे कम्पानिया मोनसे बयबो ओरैबायदि जयनिं, बेबायदिनो सुपार सिलभार बेबायदि जयनिं खालामलायनानै लायो। बे समावहाय अटिपि गोबांथार बिलायलायनायनि गेजेरजों सोरबा फैसा लबनि बाराजोंहाय गोबांथार बेबायदि एक्टिभ खालामनानै लायो। बेफोरबायदि एक्टिभ खालामग्रा मानसिफोरनि माबाफ्रा मा होनो, इउटुबफ्रा ब्लक जानो हागौ आरो केन्सेल जानो हागौ, डिलिट जानो हागौ। बिनि थाखायनो नोंथांमोनहा बेबायदि माबादोंब्ला साबधानै बे जयनिं जुदि माबाखौ अपसनखौ बाहायदोंब्ला नोंथांमोनहा बेवहाय फैसा मोननो थाखाय बेबायदि लब जानानै जुदि माबादोंब्ला नोंथांमोनहा बेनिफ्राय साबधान जा। उनावहाय अटिपि जुदि नोंथांमोनहा आपल'ड खालामलायोब्ला नोंथांमोननि चेनेला ब्लक जानो हागौ। जेरै थांनाय समाव बड'लेण्ड रादाब आरो रिया ब्रह्मनि मोनसे पेज बिथांमोनाबो ब्लक जादोंमोन होननानै जोङो मिथिनो मोनो रायजो राजाफोर। आरो मोनसे दुखुनांथाव बाथ्रा, जेरैहाय नैबे माबायावहाय नैबे धुब्रियावहाय मोनसे घटना जादों। सासे हिन्दु फाल होननाय सासे सेंग्राया गासै हिन्दु मुस्लिमफोरनि माखासे धर्मनि फारसे बिथाङा एगेन्स्ट बुंदोंमोन। बेखौनो लानानै दावराव दावसि जानाय, बिथांमोननि बे भिडिअखौबो आङो ससे नोंथांमोननि गेजेराव लाबोगोन। आरो मोनसे दुखुनांथाव बाथ्रा, रासियायावहाय मोननै गेजेराव बमा होनायनि गेजेरजों सासे फादार जे निकला बिथांखौबो बुथारनाय जाबाय, थैनाय जाबाय। आरो 15 जन पुलिसफोर बिसोरो थैनो गोनां जाबाय। बे मोनसे धोरोमनि माबा मोनसे बेबायदिनो गोबांथार जायगायाव जायो, जेन' जोंनि जायगायाव जाया। बेफोरबो जोङो साबधान थानाया मोजां रायजो राजाफोर। आरो मोनसे जोङो ससियेल मिडियायाव जोङो मोननो हादों, नैबे समावनो बावैसोनि उनावहाय नैबे मा होनो जोंनो फेरेंगा मानगोनां बिथाङा बुंदों बावैसो उनावनो खाम्फा बरगयारिया इउपिपिएलआव जयनिं जासिगोन नामा होननानै बे मोनसे कुइसन फैदों। नोंथांमोना कमेन्ट खालामनायनि गेजेरजों बुंहर। भिडिअआ गोलावद्राय जानोसै, बिनिखायनो आङो दिनै सर्टकाट खालामनाय जाबाय। दिनै आसाम रायजोनि थाखाय मोनसे दुखुनांथाव बाथ्रा रायजो राजाफोर। दिनैहाय हेमन्त बिश्व शर्माया खुंनाय लोगो लोगोनो थांनाय तुरुन गगैनि समाव एथबां रिन जायाखैमोन। दिनै बिथाङा नैबे 10 बोसोरनि गेजेरावनो मा मावदों जोङो बेखौ मिथिनो मोनाखै। गासै नैबे अरुणोदय स्किम आरो केसिसि किसानफोरनो थाखाय रां होनायनि थाखाय बिथाङा 1,15,000 क्रर बेखौहाय आसामनि थाखाय रिन खालामबाय होननानै जोङो मिथिनो मोनदों।
आरोबाव बिथाङा दिनै वर्ल्ड बेंकनिफ्राय विश्व बेंकनिफ्राय बिथाङा 3000 कौटि फर 452 मिलियन माबा डलार बिथाङा दिनैहाय लानाय जाबावबाय। बेयो जोंनि आसामनि थाखाय मोनसे दुखुनांथाव बाथ्रा। दिनै जोंनि आसामा मोनसे ऋण जों बुंफबनाय मोनसे बेसेबा गिदिर जोंनो देश जानो थांगासिनो दङ। रायजो राजाफोर जोङो नुनो मोनदों बिथांमोनखौ जेसेबांनाखि दिनै टेक्स लादों, टेक्सनि सायाव टेक्सनि सायाव टेक्स, दिनै जोङो डिजेल पेट्रलफोरखौ 30-35 थाखायाव मोननांगौमोन, दिनै बिथांमोना 90 थाखानिफ्राय लानानै गोजौसिनावहाय दिनै बिथांमोनहा लांगासिनो दङ। बे मोनसे जाहैबाय जोंनि आसाम हादरनि थाखाय, रायजोनि थाखाय मोनसे दुखुनांथाव बाथ्रा होननानै। रायजो राजाफोर बिनि थाखायनो दिनैहाय बेबायदि दुखुथिया जोंनि स्टेटखौ जोङो नुनो मोनो। बेखौ लानानै डिजिपिआ बाहागो लाहैदों, बेखौ लानानै मन्थ्रिया थांदों। बेयाव माने ओरैबायदि परिबेस नुदों जे सुनील गगैनि जाथायखौ लानानै बिथांमोना बिराद एक्टिभ। किन्तु जोङो दाबि दैखांदोंमोन जे बे हिरण्मय खाख्लारि मार्डार खालामनाय जि केस आरो बेयाव धन आली बिथांनि नखरनि शेखबर आली आरो पारमिना बेगम साथाम बेक्तिया बेयाव इनभल्भ दङ। बे मानसिफोरनि सायाव जिखिनि एक्सन लानांगौ, सरकारा बे भिक्टिम परियालाव फैनानै खबर लाफैनांगौमोन, कम्पेनसेसनखौ फोसावनांगौमोन आरो बिनि न्याय बिसारनि थाखाय पुलिस आरो आइननि भाबै जिखिनि प्रक्रिया दङ बिनि सायाव फास्ट ट्रेक कर्टनि बेबस्था खालामनांगौमोन। किन्तु दिनैसिम सरकारखौ, आसाम सरकारखौ टु शब्द जों खोनानाय नुवाखै। कुनु मन्थ्रि नखराव थाङाखै, डिजिपिआबो नखराव थाङाखै। जोङो साबायखर बावदों जे गवालपारा जिल्ला प्रशासन आरो गवालपारा जिल्ला पुलिस बिफानखौ जे बिथांमोना बे साबा सुबुंखौ एरेस्ट खालामदों आरो एरेस्ट खालामनानै जेलाव हरदों। किन्तु जेलाव हरनायानो साफिसियेन्ट नङा। दिनै जेलाव हरबाय, जेलाव हरनानै दिनै बिथांमोना बेल आपिल खालामदों। जुदि मास मोनथामनि उनाव बेल गनानै आरोबाव जुदि एक्सन खालायोबा, सोरखौबा बुथारोबा, सोरखौबा रेप खालायोबा, खारन धन आलिया थांनाय 2023नि नभेम्बर दानाव राजमेलानि समाव आरोबाव सासे माइनर गार्लखौ माने रेप खालामदों। रेप खालामनानै 3 मास जेलाव थानानै बिथाङा गबोदों। गबोनायनि उनाव सेकेन्ड आरो गें रेप खालामदों, गणधर्षण खालामदों सेकेन्ड टाइम। आरो बिनि उनाव थार्ड घटनाया जाहैबाय हिरण्मय खाख्लारि आरो बिथांनि टीमा जेब्ला बिथांखौ गामियाव खबर लानो थाङो, बिथांमोनखौ एटाक खालामनानै देगारजों सुनानै बिथांखौ बुथारनाय जादों। दा बे सासे मानसियानो मोनथाम घटनानि माने बेजों बे मेन कालप्रिट, मेन एक्युज। दा बेखायनो जोङो जि दाबि होदोंमोन आरो जोङो दुधनैनि जि रेलि, बे रेलिनि समाव जों एनाउन्स खालामनानै फैदोंमोन, जुदि सरकारा बिनि थाखाय जुदि राइट जास्टिस होआब्ला, खबर लायाब्ला, सरकारनिफ्राय जुदि कुनु पदक्षेप जायाब्ला, दुलाराय बर' फरायसा आफाद, बड' मादार एस'सियेसन आरो गासै जोंनि हारिनि आफाद गौथुमफोरा लोगो नांनानै जोंनि जि धाराबाहिक आन्दलन, जोंनि जि कन्टिनिउआस जि मुभमेन्ट, जोङो जेब्लासिम न्याय आरो जास्टिस मोना जों बेखौ कन्टिनिउ खालायगोन होननानै दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों फिन आरोबाव आसाम सरकार, आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ आपिल खालामदों, दाबि खालामदों जाहाथे बिथाङा इन्टारभेनसन खालामो, हस्तक्षेप खालामनानै बे जि दुधनै गें रेप आरो मार्डार इन्सिडेन्ट बा बे जि मार्डार घटना बिनि सायाव जाहाथे बिथाङा माने स्ट्रंलि एक्सन लायो, खामानि मावो आरो बिथाङा बिनि सायाव इनिसिएटिभ लायो। बिनि थाखाय जों फिन दाबि दैखांदों। आरो गाबोनो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' मादार एस'सियेसननि इनिसिएटिभआव, दुलाराय बर' फरायसा आफादनि इनिसिएटिभआव जोङो टर्च रेलि माने बनजार लानानै जोङो प्रटेस्ट रेलि खालामनो थाखाय जोङो फिन थांखि लाबावदों। आरो बिनि नेक्स्ट उइकआव जुदि सरकारा जेबो इनिसिएटिभ लायाब्ला जोङो नेक्स्ट उइकआव जोङो आरोबाव जोङो हांगार स्ट्राइक खालामनो थाखाय जोङो बाध्य जागोन। खारन सुनील गगৈ काण्डखौ लानानै आसाम सरकारा जेरैबायदि एक्टिभ, डिजिपिआ थांदों, मन्थ्रिया थांदों। दुधनै काण्डनि सिगाङाव गुबुन समाव आसामाव गोबां जायगायाव रेप इन्सिडेन्ट जादों, मार्डार घटना जादों, गें रेप इन्सिडेन्ट जादों। आसाम सरकारा बिनि सायाव एक्सन लादों, बेबस्था लादों, जों नुदों। बिनि थाखाय जों धन्यबाद बावो। किन्तु दुधनै इन्सिडेन्टखौ लानानै आसाम सरकारा दिनैसिमबो टु शब्द बुंनायखौ जोङो गोसोआव दुखु मोनदों आरो जों खुद्रिदों। आरो बेखाय जोङो बुंनो बाध्य जादों, असमिया मिडियायावबो बे खोथाखौनो बुंनाय जादों जे
बर' जानायखाय ट्राइबेल जानायखाय इन्डिजिनियास मानसि जानायखाय जोंखौ खबर लायाखै नामा जोंनि बे घटनाखौ लानानै आसाम सरकारा इन्टारेस्ट गैया नामा आसामनि मन्त्रिमन्डलआ इन्टारेस्ट गैया नामा आसामनि गिबि मन्त्रिया बिनि सायाव मानो जेबो बाथ्रा बुङाखै बे बाथ्राखौ लानानै जों फिन दिनै कुइसन थिखोनो जोङो बाध्य जादों जों गाबोन आसामनि गिबि मन्त्रिनो जों रिमाइन्डार हरगोन अलरेडि मेम'रेन्डामा होनाय जाखाबाय जोङो गवालपारा जिल्ला प्रशासनखौ जों धन्यबाद बावदों बिथांमोनखौ एरेस्ट खालामनायनि थाखाय किन्तु एरेस्ट खालामनायानो फाइनाल खामानि नङा एरेस्ट खालामनानै आयेननि माने लामा लानानै बिथांमोना गफिननायनि दिनै पर्यायबो दङ जुदि बेखौ मोजाङै एक्सन आरो बिनि सायाव जुदि मोजां आयेननि जालखौ जुदि जों साननो हायाब्ला कारन बे मानसिफोरा बे साबा मानसिया गैंरेप आरो मार्डार बे मोननै इन्सिडेन्टआव इनभल्भ धनालिया मोनथाम इन्सिडेन्टआव इनभल्भ आरो बेबायदि कालप्रिट बेबायदि माने मेन एक्यूजखौ कुनु कारनाव जाहाथे बियो लांदां अख्राङाव जाहाथे फैया आरो बिनि जि स्ट्रिंजेन्ट जि पानिशमेन्ट बेखौ जाहाथे मोनो बेखायनो जों दिनै बे खोथाखौ बुंबाय जोंनि जि सोमावसारनाय जोंनि जि प्रटेस्ट जोंनि जि दाबि बे कन्टिनिउ थागोन आरो आसामनि गिबि मन्त्रिनि हस्तक्षेप नागिरनानै दिनै बे प्रेस मिटखौ खालामनाय जाबाय आरो गाबोननि जोंनि जि जिल्ला माने सदराव जिल्लानि हेडक्वार्टाराव गासै आसाम नाङै टर्च रेलि बनजार लानानै जि प्रटेस्ट रेलि बेयो गासिबो मोजाङै जाफुंसारगोन बयखौबो जास्टिसनि थाखाय एक्टिभलि हाबा मावनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फिन खेबसेबाव खावलायहरबाय गोजोन्थों।